आं हाबिला बिमायखौ बुंदों र' सेंग्रानि खोथा सानसेखालि बुंदोंमोनलै बियो सासे सेंग्रा दङ होननानै बिसिनि हिन्जावनि सोरबा बिदि भागि बिदि सिनायनाय दङ होनना बुंदोंमोन आं बेखौनो बुंदों र' बे हिन्जावजों रायज्लायनो माबायदि सेंग्रा हाबिला बुंनायखाय हाबिलाखौसो गोसोखांबाय र' आङो अबाव दंहैयोबा बियो जोंफोरखौ बेसे गाज्रि साननानै दं खोमा बियो जोंफोरखौ रावखौबो निमाहा होनाय नंला खोमा हाबिलाया आरो बिफा फिसालायाथ' गारबोबाय बेयाव दा बिसोरथ' दा जेनेबा जुलि जाबाबो हाबिलाया जुदि उनाव फैफिनो मा जागोन कर्ट मेरेजबोथ' खालायनाय दङ दैबोसबोथ' जायाखैमोन बिसिनिया मा जागोन बिफा नोंबो बेबायदिनो गारबोबाय आंथ' माबा मोनसे गुबुन राहा लागोन होननानैसो सानदोंमोन नों आरो बेबायदिनो हाबा लागोन होनना बुंबायना माइनावखौ हाबा लाहोगोन होनना फिसाज्लाखौ गारबोगोन होननानै माबाफोर सानदोंना सानाखै दा मा खालायनो नागिरदों ओजा फिसाजोनिबो ओजा फिसाज्लानिबो खर'फोरासो गाज्रि जाजोब्बाय आंहा माथो खालायबावनो जेबो राहा लामाबो गैलिया जा जायै जासिगोन उनाव नायसिगोन बे देबुस सेबुसनि खोथा बेफोरखौ सानबाय थानांला दा हाबिलाया आंनिबा फैला आरो फैबाबो मायबा मोनसे जासिगोन दे इयुननि खोथाखौ सानबाय थानांला जा जाय जासिगोन दा फिसाजोनि थाखाय दा फिसालायाथ' थाबायानो बेयाव साननैसो बिसोरथ' टाइम होखादोंना जा गुथाला ओजों थानाय माने टेनसन गैया दा फिसाजोखौसो माथा मारिग्रो आरो हौवा मानसिसो बियो बे हौवा मानसिफोरा 10 बार हाबा खालायब्लाबो जेबो टेनसन गैया सिख्ला मोनखायो हिन्जाव मोनखायो नाथाय सिख्लाफोरना बेबायदि नङा हिन्जाव माहारिना खेबसे दागो नांबोला बियो मोनखाला मोनब्लाबो आरो गोबां खोथा खोनासंनांगौ गोबां जेंना जायो बेखौथ' मिथियो आङो दा सिखिरिखौबो हाबा हरनो सेंग्रा नायदों दा जानला मानला जेनेबा बेबायदि जल्दा जल्दि हाखु दाखुनो हाबा हरब्लाबो बेबायदि जानला मानलाबोथ' हरनो हाया न'खर नायनांगोन सेंग्रा नायनांगोन माबायदिबा दा गोरोन्थियावनो हरफ्लांनाङि सेंग्राफोरखौसो सुस खालायना लाफ्लांबा हरफ्लांबा मा जागोन मोजाङै सालि जारिना नायनांगोन बिफा नायगोन नों टेनसन लानाङा बेफोरखौ आं दंना मोजां सेंग्रा होननानै बुंदों खालि दा खबरखौल'सो मोननांगौ रायज्लायनोसो नांगौ खोन्थाहरबानो गाबोन समफोरफोर जेनेबा रायज्लायखांनानै खिन्थाहरगोन होनना बुंदों ओमफ्राय सेंग्रायालाय माथो मावनो बिदि मावनायखौ मोजाङै मोनथिया बेबायदि मोनथियालासिनो माबागोन आरो नङालै मोनथिया माने दा मोजाङै रायज्लायगोनसो ना खेबसे आरो रायज्लायनायनि उनाव बेफोर जालांसिगोन आरो न'आव थांगोन न'आव फैगोन बिनि उनावथ' मिथियालासिनो हरगोन नामा मोजाङै नायगोन मा बेफोरो बारहुंखा आं सोंदों मा बेफोरो आखायाव लानायफोरा मा बियो लोंग्रा नामा औ माब्लानिफ्राय लोंनाय जाखो नोंलाय आयै आं जास्ट लाबोदों आङो जास्ट लाबोदों बेफोर मोजां जिनिस नङा होनना नों मिथिगौ ना मिथिया नोंबो बेफोरखौ लोंग्रा खालायबाय आंखौ माने आं नोंखौ बेबायदि एक्सपेक्टेसन खालायाखैमोन नोंनिफ्राय मिथिबायना नोंनि बेफोर जिनिसखौ लोङो आं सानाखैमोन नोंखौ आरो मा लाबाव नोङो लोङोबो सोबोबो नामा नोंथ' आगोल बेबायदि नङामोन नों मोजांसोमोन नों हरखाबनो बेबायदि मानो जाखो मानो सोलायखो नोङो लोंग्रा सोबग्रा नोंनि आखायाव बेबायदि माने नोङो एसेबो लाजिनाय गैयै जाबाय नोङो बे शपनिफ्राय बेबायदि नोङो आखाइजों बेबायदि लानानै फैदों माने बेखौ मोजां जिनिस लाबोनाय बायदि मोनदों नामा बेफोर जिनिसखौ मानो नोङो इउज खालायग्रा जाखो हो आयै आं बेखौ जास्ट लानो लुबैदों बेनिखायनो आं लाबोबाय that's it no not that's it बे that's it नि बाथ्रा फैया बेयाव मिथिबाय आरो आंनि न'आव बेफोर एलाव गैया मिथिबायना एलाव गैया बेफोरो हर आंजों सोलिया बेखौ लोंग्रा मानसिफोरा माबायदि जायो नों मिथिया नामा हर आयै प्लिज बेबायदि दाखालाय आं बुंदोंना आंनि न' नङा बेफोरो आरो आंनि मेगन सिगाङावथ' आयै प्लिज थै मानो बेबायदि खालायो आं मोजां मोना हो रनि मानो लादों नों बेखौ रनि मा खालायखौ नोङो नोंनि देहाया मोजां नङा आरो नों बेखौ लोंदों मा खालायखौ नोङो मानो लोंदों नों बेफोरखौ आं देहा मोजां नाङा मा खालायगोन आं देहा मोजां लाना मानो बुजिया गथ' नोङो आबा नों दा बेराम जानानै दङ बेफोर जिनिसखौ लोङा बेफोरखौ लोंब्लाथाय नों मोजां जानाय नङा आबा अननानै आंनो हरफिन बेखौ दा लोंसै आबा मोजां नङालै बियो बेखौ लोंब्ला नोंनि बेरामा मोजां जानाय नङा नों मानो बुजिया ओइ जा थां बादो बेराम
लोंब्ला मोजां जाया थाथां दरखार गैया दाथों नाङा आङो हामनो गोसो गैया हामनो गोसो गैया नोंसोर मोजां थाबानो जाबाय साफा नोंसोर हेपि आं हेपि मोनथिबाय थां आंखौ आंनि जायगायाव दोन नोंसोर जा खामानि मावबाय थां आंनि बेरामखौ नोंसोर गोसो होनाङा आं थाब थैब्लासो मोजां जा बेराम फै जाया नारसिन थै आंखौ गारा आङो बेफोरखौ लोंगोन आंनिसो बेबायदि बुङालै मानो बुजिया न'आव मा गैया जानो एसेबां धोन सम्पति जाग्रा लोंग्रा मा दङ नोङो दानो फटमाया बानायना लाबोगोन मा जानो नोङो बुं बेखौ मानो लादों नोङो गुबुनबोथ' जाग्रा बुस्थु दङ एसेबां दङ मा नांगौ नोंनो बेखौ मानो लादों नोङो नों जेबो बुजिया आयै नों जेबो बुजिया आंनो बेखौ नांगौ थारमाने लोंग्राखौ नोंसो बिहरदोंमोन नों बारुखा नों एसेबो बुजिया नों बुजिनो रोङा नों सादाया मा बेराम जानानै दं नों मिन्थिखागौ बिनि देहाया मोजां नङा बिनि सायाव नोङो बिथ' गावआ लायनो थाखाय नों लाबोनानै होफैदों मानो लाबोना होफैदों नोङो थारमाने बेखौ लाबोनानै होफैदों नोंनो माने नोंनि बिदाखौ गाज्रि जानायखौ बिनि देहाखौ गाज्रि जानायखौ नों लुबैदों नामा बिनि गाज्रिखौ नों लुबैयो मानो लाबोना होफैदों नों बिखौ मानो लाबोना होफैदों फंबायानो बेबायदि जायो नामा माबायदि फंबाय जाखौ नोंलाय आदाया बेसेबा माबोरैबा जाना दं रिकुवेस्ट खालायदों आंहा नांथारगौनो बेनिखायनो आं लाबोबाय नोंनि साननाय हनायाबो थौले गोसो जालांबाय नोंबो जेबो साननो रोंला मानसि मोजाङानो बेखौ लोंब्ला देहाया गाज्रि जायो आरो बे बेराम गोनां मानसिया बेफोरखौ लोंबावो नामा एसेबो गियान गैया नोङो मा फंबाय नोङो माबायदि फंबाय फंबाया बेबायदि खालायो नामा बिदानि गाज्रिखौ नागिरो हायै प्लिज आंनि बेस्ट फंबाय बियो वर्ल्डनि बुहुमनि बयनिख्रुइबो मोजां फंबाया बेनो आंनि बारहुंखा नों बेखौ दाराय आंनि थाखाय प्लिज अननानै आंनि फंबायखौ दाराय जाला नोंसोरजों जेबो जाला आंनि खर'खौनो जा नोंसोरो सानैजों हे बादहो नोङो आइनि खोथाखौ बादहो बारहुंखा दे बादहो ओइ बाबु बिमा ओइ बाबु बिमा बे हिन्जावालाय टिभि नायबाय दं नामायले ओइ बाबु बिमा माथो जालायखौहाय बिफा गाखौलाय फिसाफोरा गाखौलाय सान्थि गैया मा ओइ माबालै ओइ नोंदि सासे सेंग्रा दङ होनना बुंदोंमोनलै नोंसा सोरबा आनैनि फिसालाना मा बेबायदि मायबा बुङाखैमोन नोङो आनैनि फिसाला सोर सासे आनैनि फिसालाया नोंहालाय साबेसेथ' आनै दोङो बे सानै आरो सासेनिया बा अबाव बिसोरलाय हाबायानो खालायबाय माथो आनै उन्दैनियासो दङ आनै गिदिरनालाय हाबा खालायजोबखाबाय मानो नांगौ नोंनोलाय है नांगौल' बुंग्रा मानो मानो नांगौ है सेंग्रा नांगौ जेनेबा बैसा जोंहा बे गुथाल लोङा मा जादों गुथाल लोङालाय सिखिरिनि सेंग्रा नागिरदोंलै हाबा हरगौमोननो दासो मोनदों बिस्रा बांद्राय देखायोमोन ना बे सिखिरिया बे दानसोरांना माजों खारखोमाना थांनानै खारखोमाखोन्दा हौवा जखोन्दा बेखौलाय सोर लांनांगौ जाखो हाय घटनाखौ नों मोनथिखागौ माथो जाथाया मा जादोंमोन माबोरै जानाय बे दानसोराङा बेखौ किडनेप खालामना फाननोसो नागिरदोंमोन नोंनो खिन्थाखादों माथो बेफोर गोरोन्थि जाफ्लांबाय बेबायदि होननानै बे हौवा जखोन्दा नङाना जवाखैना बियो हाबा जायाखै जुलि जायाखै बिसोरो जाबाबो जायाखैबाबोथ' खारखोमाखोन्दा बे खालाय खैफोन बायदिसो मोनगोन ना मालायफ्रा थांना मा खालायदों मा मादों बेसे सान थादों बे सेंग्राजोंनो बेबायदिखौ खालाय खैफोन बे खारखोमाखोन्दाफोरखौलाय सोर लानांगौ जाखो है एसेबां बुंनांगौनि दरखार गैया दा सेंग्राया दंना गैया नोंसिना दा अबयसे माबा बे आनैनि फिसाज्लायालाय हाबा खालायाखै बेलाय पलिअसो पलिअ' माने मा पलिअ' मुङानो पलिअ' ना आथिं खरा बे खरा थाबायग्रा पलिअ' बेनोथ' बेना मुङाबो पलिअ' मानसियाबो पलिअ' जेनेबा आथिं खरा आरो आथिङा खरासो थाबायो बिदिनो हरगोन फिसा आरो बिदिनो हराबालाय अबावथ' मोजां सेग्रा मोनो बिसोरलाय बे खारखोन्दा हाबा जाखोन्दा होननानैसो बयबो बदनाम जाखादों दा हाबा जाखोन्दा होननानैसो बयबो मिथिखादों मालाय सेंग्राजों खारखोमाखोन्दा होननानै बेबायदि सिख्लाखौलाय बे पलिअ' खरा खुजा हाबा जाखोन्दा बेफोरबायदि हौवानो हराबालाय सोरनोथ' हरनो बेबायदिसो नामा नाथाय सेंग्राया माबायदि मोजां ना गाज्रि बेलाय लोखि बिराद मोजांखा मानसिया पलिअ' जानो हागौ नाथाय मोजां आरो आखल आखु बिराद मोजां सादा सिक्रेट बे जौ मायबा मायबि बेफोर गाज्रि बुस्थुफोर जेबो बाहाया जेबो लाया
आरो साख्रिबो खाथिना दङ बिना जाहां जाहांसो होननानै बे हेन्डिकेप मायबा केप बेफोरनिया खरा फुजाफोरनि साख्रि फैया होमबा बेबायदिखौबो खाथिनानै दङ जाहां जाहां होननानै खोनादोंमोनसै आङो खेबसे आनैजों रायज्लायनायाव जागोनबो होननो हानाय जागोन हानाय बेबायदि बुंदोंमोन माथो दा आङो खबरखौनो लाथाराखैना दा होमब्ला बिसोराबो आरो पलिअनो हरना हरा बेबायदि खरा मानसिफोरनो बे हराबा मोनगोनथां माबा मोजां सेंग्रा मोनगोन बिसोरा मोना रावबो लाङा बिखौ दा बिसोरासो लागोन ना लाङा बिसोरथ' हरनाय बादि दाबा मालाय पलिअबा लागोन ना लाङा बेबायदि हाबा जाखोन्दा हिन्जावफोरखौ माने खारखोमा खोन्दा हिन्जावफोरखौ सोंनांगोन र' खोथाफोरखौ बांद्राय बारा खालायनाङा ओजोंबो जेबो बुंनाङा खालि सासे सिख्ला दङ होननानै नोङो रायज्लायहरनाय नों सानैजों बेफोरबायदि खारखोमा खोन्दा हाबा जाखोन्दा बेफोरखौ बुंनो गोनां जेबो गोनांथि गैया दा बिसोराबो पलिअ मानसि आरो हाबा खालायनो हानाय बैसो जाबायानो खोमा माथो हिनजावसो मोनाखै बिनोबोथ' साख्रि मावाबा हिनजाव हराना रावबो दा साख्रि मोनां होननानैसो जेनेबा थेवबो साख्रियाबा मोना हरो बेबायदि मानसिनिबोथ' हिनजाव मोनाना बेबायदिफोराबो र' नों जेबो बेफोरखौ दा बखिलाबाय जेबो बुंलाबायनाङा हाबा जाखोन्दा माबा जाखोन्दा खारखोमा खोन्दा होननानै खालि नों मोजाङैल' रायज्लाय आंनि नाम्बाराबो गैया र' पलिअनाबो र' माबा मोनसे खालायनांगोन आंबो गुथाल लोङानो खोन्थाथ'वा पलिअ होननानै जायखिजाया खोथाखौ नों रायज्लायग्रोनाय दे जागोन दे मादै मादै जनायस्रिसो माथो फै न'आव सोरबा दं नामा नोंसा बिहामजोआलाय नोंसा दंना गैया गैयाहाय बिहामजोआ बै दख'ना नांगौनो माबा बेखौनो लायनो थांदों हाथायाव दे नोंसा बिहामजोआ गैयाबालाय मोजाङानो र' नङाबा मेगनफोरखौनो बेरलाबाय थाखालायबाय थायो नै माबा सासे सिख्लानि खबर फैदोंमोनहाय खबर मोन्दोंमोन माबा नोंसा पलिअनि थाखाय दा नोंसा हिनजावफोर नायदों ना मायो पलिअनो नायखानायफोर दङ ना मायो गैयाहाय सनायस्रि अबावथो बे पलिअलाय सोर हिनजाव नायनो आंहाबो बेनो आरोलाय बे पलिअलाय सोर गोसोथोनो गैयानो हिनजाव नायबायसो थादों आङो माने नागिरबायसो दङ बे थैनि सिगांनो हाबा खालायना गालांनो हाब्ला एसे मोजां जागौमोन नङाब्लालाय सोरथो नायना होबावनो बिदा बिहामजोआथ' बेनो अबाव बिबाजैयाथ' बेनो गैया नायाखै होमब्लालाय आङो रायज्लायनोसै होमबा जेबो नायखानाय गैयाबा सिख्लाया मोजांथारनो न'खराबो धोनि फरायनाय सिख्लाया पिउ पास जानाय न'खराबो धोनि बिफायाबो गेरेजबो दंनो साइकेल मेकारबोनो बेनिफ्राय न'खरा मोजां आरो धोनि बे हा हुबो दंनो 30 बिगा 40 बिगा गाहाम दा नोंसा बेबायदि न'खराव बे पलिअआ बेबायदि न'खरनि हिनजाव लाबोनो हाबा एसे सहायबो मोनलाबायगोन पलिअनो दखान साख्रियाथ' दा जायाखैयानो जागोन होनना दा बे एसे सहाय मोनगोन बेफोरनिफ्राय मोजां न'खरनि सिख्ला लाबोब्ला दखानानो जा मायबाफोरानो जा बिजनेसफोर मावनो हागोन ना बेथ' पलिअबाबो थाबायोना बेबायदि मोजां जागोन सिख्लाया मा बुंनांगौ आङो नायनायनि खोथा बुंनांगौ नामा आयौ मा बुङोहाय नोङो सिख्लाखौनो मोनखायाखै नांगौ सिख्ला जाबानो जाबाय एसे बैसो जानायबाबो जेबो नङा होमब्लालाय आङो मोजाङैनो रायज्लायनोसै रायज्लाय आरो पलिअनो हरगोन बिसोरो एथ' मोजां न'खरनि मानसिया आनै नों बेफोरखौ दा टेनसन लासै जागोन मोजाङैनो जागोन पलिअनो जायखिजाया हिनजावखौसो लाबोना होथारनांगोन आरो बिसोर नागिरदों बिखौनो लाबोगोन नों खालि दलद मोजाङैल' थाबाय था रावजोंबो जानला दा बुंलाबायसै खालि नोंसा बिहामजोनोथ' जेबो फुटा दा खिथासै खिन्थाया दे माहाय अख्रां न'आव थाखै नोङो टिउसनावसो दंमोन ना दासो न'आव थांनो नागिरदों आयौ गथ'आ नङाहाय नोंनि आसोल न'आव थाखै नामा नोङो अबाव नोंसा नोंबो हाबिलायालाय नोंखौ गारना थांबाय माथो फन खालाया मा खालाया नोंहा बेयावनो थाबाय थानोसै मालायनि न'आवनो आब'आ फैफिनगोन ना गुमैया बुंदों रायज्लायदोंमोननो आब'आ गुवाहाटियावसो दं होनो फैफिनगोननो आब'आ आयौ गोरलै गथ'खौ सिखोमानानै दोनथारदों नोङो नोंसा गुमैनि खोथाखौ मिथियाखै नोंसा गुमैयालाय माथो गुवाहाटियावसो थाबोबाय नोङो नोंसा आब'खौ नागिरनो थांनो सानदों नङा जाम्बालाय नोंसा आब'आथ' फैखालानो नोंसा गुमैया मालाय हिनजावखौसो सोरखौबासो हाबा खालायसिगोननो बिसिनावसो थाबोदोंनो नोंसा गुमैया मालाय गुबुन हिनजाव लासिगोन नोंसा आब'आ गारबाय जेबो बिदि नङा दे गुमैया आब'खौसो नागिरनो थांदों आरो आब'खौसो लायनो थांखादों आया जाम्बाया आं हाबिलानि बिमानै आं मिथिया सानदों नोंसा मामाया बे आंनो बोराया खोन्थाजोबदों नोंसा गुमैया गुबुन हिनजावसो लासिगोननो गैला
नोंसा आब'दो नोंसा गुमिदो जेबो सोमोन्दो गैला नोंसा आब'खौ गारबाय आरो नोंसा आब'आ मालाबा न'आव गारना थांखाबाय बेखौ नेबाय थागोन बे हौवा मानसिया मालाय हाबा खालायसिगोननो बेसेबा धोनि न'खरनि हिनजावनो थगायदों दे नों ओरैनोबाबो आब'खौ सैखायामोन जाम्बा गथ'आ थांनाय नोङो न'आव थांना सोङैनाय नोंसा आब'खौ लाब्ला नोंसा आब'खौ गारबाय गुबुन हिनजाव हाबा खालायसिगोन ना खालायसिया नोंसा गुमिया थांनाय नोङो न'आव सोंना थां आं नंखाय बुंदोंब्ला नंखायाबो दे नों बुंनाया आब'आसो फैफिनगोन गुबुन हिनजाव लाबोआ गुमिया गथ' जादों मोजाङानो जादों आलाय सिलायनो बे न'खरा बिराद गाजा देखायोमोन ना हाबिलायाबो बेनो जाबाय सिखिरियाबो बेनो जाबाय दाथ' सिखिरिनो पलिअ सेंग्रासो नायबायहाय न'नि मानसियाबो आंबो बे पलिअ सेंग्रानो हरथारसिगोनहाय जेरैखि जाया बे सिखिरिखौ हरथारनांगोन बे पलिअनोनो जोंहा आनैनि फिसालानो साला बांद्राय देखायोमोन ना देलाय मांग्रिग्रि गुसुं गुसुं गाननानै आंखौ माइबाय बे बुंसिमोन ना बा माइबाय बे बुंसिमोन बियो दा साला अबाव मोजां हौवा मोनगोन बे पलिअजों थाना थाहैथों बियो बिसोरनि हाबाखौ जेरैखि जाया जाफुंहोथारनांगोन आङो सिखिरिखौ पलिअनो लांथारगोन आङो